আজি শেষ নিশাত আমাৰ ৰংগমঞ্চত এখন আটকটনীয়া সুদূৰ মানিকপুৰ বাছবাৰী খাৰাপাল দল আহি পাইছে। গতিকে তেওঁলোকৰ খাৰাপাল ঠিক 5 বজাৰ লগে লগে পৰিৱেশন কৰিব। সেয়ে সমূহ মেলাপ্ৰেমী ৰাইজলৈ ইয়াকে ঘোষণা কৰিলোঁ। সন্ধিয়া সময়ৰ পিছতে তেওঁলোকৰ খাৰাপাল সুশান গান নৃত্য পৰিৱেশন কৰিব। ধন্যবাদ। फैबाय नै मन्दिराव मोनफैबाय आरो बिदि साजायदों आरो मन्दिरखौहाय लोगोफोर। Nó đổi ha. थांला नोङो मानो थाङो Đấy
मन्दिर सिङाव दं आरो लोगोफोर ओरैनो प्रसादाव हा मन्दिरा नै साइडनिफ्राय बिदि नुयो मन्दिरखौ लोगोफोर नै जा मोजां नुयो आरो साजायजोबदों डेक'रेसन खालामजोबदों नै गोजौआवबो बेबायदि गेटआ नै बेजों आरो पानबारि ड्रिमलेन्ड नेसनेल पार्क दहायनो मोनसै नै दाबो मोनफैया दै बथला मोनामना दंथारो इनो बारा मानसि जायाखै मानसियानो खमथार बेरायगासिनो नै इदिखौसो लायो दा नोङो नै डेक'रेसन लादों मोनसे नायनानै बेरायगासिनो लोगोफोर बारा मानसि हाबा गैयानो ओइ खोनाहैनो नागारट'लाखौ थांनाय बोसोरनि बायदि मानसि गैयालै ने जों फैबा बेसे भिरमोन नागारट'लाया बै नुहुरनायाव आरो लोगोफोर बै नायहैनो नागिरदों जोङो बैखौ नागारट'लाखौ थांगासिनो आरो ज' फैदों आरो लोगोफोर न'नि गोजा